दिनै फोरदाना दैमारिनि मुंख्लं सान उदालगुरिनि पानेरियाव फालिदों मुंख्लं फोरदाना दैमारिनि 28थि मुंख्लं सान उदालगुरि जिल्ला एबसुनि दैदेननायाव फालिनाय जादों फोरदाना दैमारिनि मुंख्लं सान मोनसे समनि बोखावजायै दरं जिल्ला एबसुनि आफादगिरि फोरदाना दैमारिनि मुंख्लं सान फालिनाय जायो। पानेरि हालामनि सिमलिगुरि गामियाव फालियो फोरदाना दैमारिनि मुंख्लं सानखौ। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि आरजनि उनावनो आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोयो जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया। मुंख्लं फोरदाना दैमारिनि मुसुखायाव बिबार बावजेनो फोरदाना दैमारि ट्रास्टनि मासिगिरि बुद्धिराम बर'आ। हाबाफारियाव बाहागो लायो ओनसोलनि मेलेमजिबि जिल्लानि बिबानगिरि आरो गासै दखरा एबसुनि मावथि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। दिनै 19 एप्रिल बैसाग दाननि 5 अक्ट' दिनैनि सानावनो 1998 सनावहाय मुंख्लं फोरदाना दैमारि दुलाराय बर' फरायसा आफाद बै समनि बोखावजायै दरं जिल्लानि आफादगिरि बिबानाव थाबाय थानाय समावनो माखासे उदखारिफ्रा बिथांखौ नायगारै गावथारनानै गालाङो आरो देग्लाय फैयै 28 बोसोर जाफैबाय बिथांनि बे मुंख्लं जानाय साना आरो दिनैनि बे सानखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै मोनफ्रोमबो बोसोराव जोङो खुंबोबाय थानाय जादों फालिबोबाय थानाय जादों मोनसे बिथांनि मुंख्लं सान हिसाबै।